हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअ जाहैबाय जों दिनै आब'आ गाबोन न'आव थांसिगोन नालाय ओमफ्राय ओरैनो भिडिअ बानायबाय दिनैनिफ्राय एसे गोबाव लोगो मोनथ'नाय नंला ओंखायनो ओरैनो मोनायावनो भिडिअ बानायब्रबबाय जों माने आंबो दिनै फुजा होनायखाय न'आव फैदो नङाबा आंबो गोबावानो जाहैबायमोन आइलाहानि न'आव थांनाया दायो दिनै बाबुनि नामाव फुजा होनायखाय लेंहरनायखाय फैबाय ओमफ्राय आब' आरो गाबोन न'आव थांसिगोन नालाय भिडिअ बानायबाय जों मोनायावनो नायलांदो लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम। नै मालाय थफ्ला बोनगासिनो हाय बिनानावा आंहा लाहायखो आइ आइसो होनखायो फाग्लिबावसोनो बिब'खौनो मालाय ओरैनो गारियाव बजा होगासिनो हे भगबान गारि गथ'नि गारि माने लांजोबसिगोनहाय भिडिअ लाफैनो आं लागासिनो खारनोसै नै हा बा जायगा जाया खोमा सोर सोर थांगोन नोंसोरो गाबोनो गिदिरफोरल' ओंखायनोथ' बैयाव लानांगौ होनबालाय रावबो थाबालाय सिगाङाव नानिनो मोनसे लाबोथारनांगौ सा लोंदो नै बिनानावफ्रा लोगोफोर आङो न'आव थांनो थाखाय नै रेडि खालामजोबखाबाय गासिखौबो दख'ना थोननानै लादो सब सोखादो बोरमानि लाबो गाबोनो माने थाब थांनांगोन ना ओंखायनो हासबेन्डआबो बेसेबा रायखायो हाय एसे गोबाव जाबानो गारि माने फज'नो नागिरा गोबाव जाबाथाय ओंखायनो जोंबो रेडि ज'नो होबावलायासै गारिया ओइ दाखालिबो थांनायाव गोबाव जानायनिनो माने 3 घन्टा जादों हिसाब लाबाय था ओमफ्राय आङो गारियाव फज'नो नागिराखै सिगाङावथ' ज'नो फैयाखै आउट होनखादों रागा जादों आं होननानै ओंखायनो रागा जादों आं गथ'खौ लाखिनांगौ दाखालि मा होनदों मोनायाव जोंहा आलु बिन भाजा जानोसै ओमफ्राय दायो दालि नान्दिनि बेलेगफोर दं दिनै दानजोब्बाय आं मियानखौ रायख' जादों इसोरलाय दै आंनि बडिगार्डफोरा ओंखाम ओंख्रि संनायाव आंनि नेग्रायो रायख' जायाबाथाय मोदोम जानाय नङा मोदोमनिसो टेनसननिहा येस एसे रायख' जानांगौ सिला सिलाय बुरखावालाय इनि नामा बुरखावदो लोगोफोर गाबोन थांसिगोन नालाय बेस्थ' लुबैदों सासेया मालाय लुबैदों ओंखामा नांजाबथारो दे दालिखौ लाबोबाय आङो दे र' आं ओइ फाजाखौ खोन्थाग्रोदोब्रा एसे संग्रा गानफोरनि आं खोथाय दोनहरबाय नोंनो रायलायनांगौ होनबालाय दालिखौ नायनायखाय सासे खारबायहाय बेसे इस्टोर मोनदों आब' गोदैखौ मोदोम फानदों मांख्रिनि फैबालाय दिनै बेदर मोनजाया जा दिनै फुजा होदों गाबोन बेसेबां आंहानो ओंखाम ओंख्रि संखांनानै फैलायबाय थेवब्लाबो बिनिया जि खननायानो दाबो जाया सोर उन्दुना थादोयो आंगिया जि खननाया उन्दुना थादोयो ओंखायनोथ' दासिमबो खनखाङाखै ओंखाम ओंख्रि संखांलायबाय ओमफ्राय नै आंनि मोखांखौ नायलायदों आइया मा बांद्राय रायलायनायखौ थुनानै माखौबा ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा मा नामोनलाय मोसौ गाइखेर सेरनाय लाबोनो रायलायनायाव होननो गोनांबाथाय माबा मा होनो नामा मामोनहाय
मोसौ गाइखेरसेरनाय भिडिअ लाबोनाय जादों ओमफ्राय जोंहा जोंहा मोसौ गैया दे आंनाबो बै बेलेग मोनसे आंनि माने आंनि नामथ' बे नामजों आङो रिप्लाय हरबाय ओमफ्राय नाम्बारसो बिहरबावलायबाय मोसौ गैया जोंहा मोसौ गैया दे मोसौ सेरनाय माने मोसौ सेरनाय नङा मोसौ गाइखेर सेरनाय भिडिअ लाबोनो हानाय नङा जि थ'नाय नांगौ जि खनबावनो नो बेसेबा मालाय खै मास थाना फैयो जायखिया बोसोरसे जाबाबो लस गैया बोसोरसेबो जानानै गैयाथ' लस गैया बेथ' नायखानो थिनहरो गावखौ नुनाय नंला होननानै खोन्थाबावलाय बिहावनोबो खोन्थाबावलायो नुनाय नंला बिखौ सोर नायगोन नायगोनथ' लोगोफोर नायग्रा दङ ना र' आं जि थ'नायनि थ'नोथां ओंखाम जाहैनोसै जों होमबा ओंखाम खाबा गारायो मोजाङा मथि जाहांदो आंहा सिनि हांख्रेंजोबो ओंखाम जाहैनोसै जा दुगैगासिनो नङा माने दुगैखांनानै ज' देलायदों फानि खालाम मोजां मोनो मादै दांबो जोंनो नाथाय गाबोन थांबाथाय लोगो मोननाय नंला माब्ला लोगो मोनगोन बेखौ गेरेन्टि बुंनो हानाय नंला जों लोगोनो स्टप गाननानै खेला दं हायावसो खुरबायहाय दिनै लोगोफोर जोङो मा मिनख' हायाव अ बावदो गासिखौ हायाव दोनदों आं मिथिलाहाय हायाव खुरना जानांगौ मा जागोन बिसोरो बिमाया दैयाव थिनो बेखौ इबार संदो दाखालि नङा इयो ओंखामनि सिनाबो फैनाय नङामोन इयो गोजान जायो साफा जायो ओंखामा बेसेबा सिटारनि संला नायनानै मेगना जों नायनाय मा मोजां जनायाव बिस्कुट जाबाय बोरै बाथ्रा जदों नायनाय ओरैजाय मोनसे बिलबिल मेगना गोजा जादों उसुंखौ मानसि लेथ्रा नुदों सासेया खुरगासिनो लावगिया ओंखामखौ ओमफ्राय आङो ओरैनो मबाइल लानानै नायगासिनो ओमफ्राय आलासि जोंहा बिनानावमोना माने बिसोरो दै सिरदों खामानिफोरखौ बिसोरनो मावजोबनायखाय आङो आजादि मबाइल लानानै दंगासिनो जाय आलासि फैयोना बियो खामानि मावखानांगौ बारग'खाया जोंहा बेस्थ' गोजाना गासिबो मानसिफोरा फैनो हाया आङो माला फैसिगोन जों संफेरनाय दे बिहामजो जादोंबा बिदिनो संखानांगोन बेखायनोथ' बिहामजो आं दिनै संनायखौ जानो लुगैबाय दद' मद'बाबो सुखाबाबो जानांगौ ओइ सासे मानसिया मा होनलायगोन मा खवा दिनै दद'मद' जाबाय नेक्स्ट टाइमाव दद'मद' जानो मोनला ओरैलायना नायलायना दिनै दद'मद' जाबाय नेक्स्ट टाइम दद'मद' जानो मोनला आलासि फैनायानो नुयैयानो बिदि साम'नि सबाय गोजा सबायजों दालि होनानै संनाय ओमफ्राय नै दालि बे नारजि भाजा लानांगौमोन नायनारि ओंखाम उखैदो सानाव खनसेल' जानाय ना फुजा होनानैनो मोनजायासै ओंखायनो ओंखाम बुरजा जाबाय ओंखाम जाखांनानै बिराद दावराव जागासिनो बिथांमोना हाबजाया ओरैनो बिजिदों माने ओरैनो गारगोन हागिसखौ गांसे हरनाय आंनो मानो होनो आंलाय आंनि सिबियो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय हरबो जाबाय नालाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स माच बयनिसिमबो लोगोफोर गुड नाइट जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स माच